खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों दा हेडलाइन न्यूज डेलिमिटेशनखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों बे डेलिमिटेशना इउपिपिएल आरो बिपिएफनि थाखायल' नङा बहुमुरा कालदिया आरो रुपुहि दैमानि लोमसावनायाव दैया बजालिनि गं जौसेनिबो बांसिन गामिफोरखौ दैनि गेजेराव दोनदों दिनै बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव फसंनाय महात्मा गान्धीनि मुसुखाखौ बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बेखेवदों चिरां जिल्लायाव दैनि दाहाराव ना सारनानै दैजों बुसोमजानायाव सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय दैबानाजों लोमसावजानानै राहा बादायाव थानांनाय सा 600निबो बांसिन सुबुंफोरा जेबो मोनैनि अजद दैखांदों बिटिआर सरकारा गावबागाव ओनसोलखौ नोजोर लाखिनो एमएलए इएम एमसिएलएफोरखौ बिबान होदों आमथिसुवानि मुङै फिथाइ सामथाइ जानायजों लोगोसे फुटबल गेलेनाय खुंदों सुबाइजार ब्लक कमिटि इउपिपिएलआ क'क्राझारनि सुबाइजार गामियाव दै लोमसावनायजों हालाय हाफाय जानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों एमएलए लरेन्स इस्लारिया बाक्सा जिल्ला फारिलाइ थागिबि हारि मर्साया दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो गोनां मुवाफोर राननानै होदों दिनैनि फोसावनाय दा हेडलाइन निउसआबो एसेनोसै गोजोन्थों BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जिअग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com